आं साना मुसुङो चिनि दफानो जों फिलंनांखाय चिनि लामानि बागै चिनि दैनि बागैबो जों दिनैयो चिनि बिल पास खालायजाक दङ जों सिसि रोडनि बागै दै ब्लेक टपनि बागै चिनि एडिसि हइते सोनामजाकनाय अमाहायके जों प्रपोजाल दै बिल पास खालायजाक दङ दै जों दिनैयो चिनि जे बाजेट सेसनाव बाजेट जों रहजाक दङ अमाहायके जों रां बिमानि बिसिंतै चिनि दफानो दै चिनि दफानो दंनाय दफानि बर'रंनो जों दैबो दं गाहाम दै चिनि दफानि जे मानथाय अबनो रोनानि बागै चिनि बोबाग्रानि बिसिंतै जों जायतगै दङ अमा सिनिया चिनि बोबाग्रा साजाक जे नरक जदि 10 मास जदि खुबै खुबै दंखांखाय जों कन्स्टिटिउशनाली राइट माननाय एवं चिनि थामसा केबो सबाय मांला चिनि बोबाग्रानि बिसिंतै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामनाय अबनो साना मुसुङो दिनै जारा इरे फाइजाक फाइ मानजाक कष्ट ग्रोंख्लाय कष्ट होन बिसिंतै फनो दिनै चिनि दफानि बागै सामं तांनाय रंनो चिनि वारियर रंनो आनि खाबाय खुबाय हामबाय ते जतनो आं बोबाग्रानि मुच्चाबानि चिबाय याफार नरंनो नरंनि बिसिंतिनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामजाकनाय नरक से दिनैनि फिउचार नरक से चिनि फिउचार नरंनि बिसिंतिनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनाममानाय 2026 साल फायानि सेकां डिलिमिटेशन उन्नानि सेकां चिनि दफानो जों फिउग्लायनाय थामसानि बिसिंतै ते बोबाग्रानि बिसिंतै अबनो साना मुसुङो जतनो हामबाय आं आसनो साना मुसुङो जे चिनि बोबाग्रा आयोग्लाथं त्रिपुरा मथा आयोग्लाथं जत त्रिपुरा सा थानसाङै चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड दाक्ति मांथों हामबाय खुलुमबायका